दा लेटेस्ट आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। फिन सासे बर' अफिसार CITनि बिबानगिरिया गोहोनिफ्राय बोख्लाय जादों। पावार गैयै खालामदों CITनि सासे रेजिस्टारखौ। बे रेजिस्टारनि मुङानो जाबाय चैतालि ब्रह्म। सासे OSD खौनो लिरदों गावनो गोहोखौ गावनो लांदों। प्रमद बर' बिथाङा बोरै बेनि थिरांथाखौ लानो हाखो? एडुकेशन नि सासे मिनिस्टार हिसाबै बा चिफ हिसाबै मानगोनां प्रमद बर' बिथाङा BN फारिदा होननायनो बोरै इनचार्ज होनो हाखो? BN फारिदा होननाय मानसिखौ जों सिनाया। जाय बे गोहोखौ लादों चैतालि ब्रह्म बिथांखौसो जों सिनायो, बुंदों बिक्रम दैमारी। जाय पावार लादों बिथाङा जाबाय प्रफेसर BN फारिदा। बिथांखौ जों सिनाया, नाथाय चैतालि ब्रह्म बिथांखौसो जों सिनायो। सिडली उफ्रा बिसायख'थिनि समावनो बे जाथाया BTCनि CIT आव जानायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' सारनि आरो बे BTR खुंथायनि गोहोखौ मानगोनां प्रमद बर'आ माबायदि मिस इउज खालामदों आरो प्रमद बर' बिथां थासेयावनो जोंनि अफिसारफ्रा BTR आव थानाय जायफोर दिनै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि पावाराव थानाय व्यक्तिफ्रा बोरै हालाय हाफाय जानो गोनां जादों। दा लेटेस्ट आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। जोंहा दा मा नभेम्बर दा 28 नै थांनाय अक्ट'बर दानाव मोनसे नटिफिकेशन ओंखारदों। बे नटिफिकेशनाव ओरैबायदि लिरदों जे CIT नि रेजिस्टार बिथाङानो जाहैबाय चैतालि ब्रह्म। बिथाङानो दासिमबो रेजिस्टारावनो दङ, रेजिस्टार बिबानावनो दङ। नाथाय बिथांनि पावारखौ, बिथांनि गोहोखौ सासे OSD आ बोख्लायनानै गावनियावनो गाव लाइजाम लिरदों। बिथांनि जायफोर पावार, बिथांनि जायफोर बिबान मावनांगौ दङ, बे पावारखौ आं लानाय जाबाय होननानै गावनो लिरनानै पावार गैयै खालामदों CIT नि सासे रेजिस्टारखौ। बे रेजिस्टारनि मुङानो जाबाय चैतालि ब्रह्म आरो जाय पावार लादों बिथाङा जाबाय प्रफेसर BN फारिदा। बिथांखौ जों सिनाया, नाथाय चैतालि ब्रह्म बिथांखौसो जों सिनायो। अबा नायदो, एडुकेशन नि सासे मिनिस्टार हिसाबै बा चिफ हिसाबै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बे CIT निनो सासे मेम्बार। बिथाङा बोरै बे डिसिजनखौ लानो हाखो जे चैतालि ब्रह्मआ सासे दासिमबो रेजिस्टार थानाय समावनो सासे इनचार्ज बाखि 6टा डिपार्टमेन्टखौ बै BN फारिदा होननायनो बोरै इनचार्ज होनो हाखो? बिथाङाथ' रिटायारबो जायाखै। सासे मोनसे उसुबिदा माबायाव बेबस्थायाव चैतालि ब्रह्म बिथाङा गैया। दाबो बिथाङा CIT निनो रेजिस्टार। नाथाय बिथांखौ दिनै पावारलेस खालामनानै होदों 7टा डिपार्टमेन्टआव। अब्ला जों दिनै बुंगोन, दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि पावारा मेगन देखायावनो नायजेर गोथां दिनै जोंनि सानथाम सानब्रैसोनि आगोल बे लेखा ओंखारनायखौ जों नुनो मोनबाय। अब्ला दिनै जोंनि मानसिया नुनानैबो नुयै बायदि, मोनथिनानैबो मोनथियै बायदि दिनै बेबायदि ओंखारनाय लेखाखौ मानो थाखाय ओंखारनो मोनखो? मानो थाखाय पावारलेस खालामदों? रेजिस्टार थासेयावबो मानो गुबुननो इनचार्ज होदों? बेखौ बुंनायाव आंखौसो गाज्रि मोनगोन। नाथाय मानो खालामदों? खालामग्राखौ दिनै गाज्रि मोननाय नङा, बिसोरखौसो मोजां मोनगोन जोंनि मानसिया। बिनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बेखौनो खावलायबाय थायो जे नोंथाङा BTC खौ पावारफुल खालाम, गावनि आखायाव लाखि, पावारफोरखौ नोङो मोजाङै इउटिलाइज खालाम होननानै जों बुंबाय थायो। नाथाय दिनै नैबे आनएक्सेप्टेड। बिथाङा रिटायार्ड जानायबा आलादा खोथामोन, माबा मोनसे गाज्रि अबस्थायाव थानायबा आलादा खोथामोन। दाबो बे रेजिस्टार थासेयावबो बिथांनि पावारखौ दाननानै BN फारिदानो होनायखौ जों दिनै नुनो मोनदों। बेखौ जों हामजायाखै, बियो केन्सेल जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो मानो बेबायदि जानो मोनदों बिनि बेबस्थाखौ
जों दिनै लानो गोनां जागोन।